नोंसोर बे नखरा हाबनो हाया दायनानि नखरा जोंनि गामियाव जायगा गैया नों फालो नंगुमै खोनाय लुगैदोंब्ला बै दंफां गिदिर सेराव थां बुनानै नांथां खोलैना दोनदों थां माबार बहाय जायगा मोना मा गाबबाय थादों थां माबार ओंखारलां बेहाय नोंसा जायगा गैया थां माबार ओंखारलां दायनानि फिसाफोर थां जायगा गैया बहाय बिबारी आई नोंसोर सफैबाय ओइ बिबारी आंनि फिसाया मोजां जाबायना ओइ बिबारी नोंसोर मानो सिरि बिबारी बिफा जोंनि राजाया आरो बे बुहुमाव गैलिया मा जोंनि सना बिथुरा जोंखौ गारनानै थांबाय सोरखौ लांनांगौ माबाफोर जुदि आं दाय मावदोंब्ला आंखौनो नों मानो लांदिया बोरै मोनदों गावनि असे गोमाजानायनि दुखुखौ दासो बुजिदों दासो मोनदों न ओइ बाबा बिदि बुलाय बुसिखौ जोंनो नाङा बाबा गोरोन्थि खालामबाय नोंसोरो जेब्ला सेबखां मेगनाव फैगोन आफानि आथिंखौ हाथुखेरायनो खामजागोन नोंसोरो नोंनि लेक्सार खोनासंनो फैयाखै जों बेहाय नोंसोरनि नखरखौ होखारनोसो फैदों जों बेहाय नोंसोर बायदि दायना नखरा बे गामियाव थानो मोना थानो मोना सोर बुंदों बे गामियाव आं थागोन होननानै आं गावनो नागारना थागोन बे गामिखौ आब' जों आरो बे जायगायाव थाला नों राजाखौ ला आफा थां नोंसोर ओंखारलां बे गामिनिफ्राय थुदो गासिबो आं बुंदोंमोन सानसेबाबो बिरबोनानै नखरखौ लामा दथायाव थाबायगोन होननानै नंगौ थारैनो नों जोंनि सासे फिसा सासे गोग्गो फिसा दावरावा खम जानायनि उनावनो जों बिसोरनि गासै हाखौनो आवग्रिना लाग्रोनांगोन नाथाय नों मा खालामनाय फिसा साननैसोनि गेजेरावनो गामिनि मानसिफोरनि गोसोखौ बोरै सोलायजोबोखो सोरबा खोनागोन आफा एसे लासै लासै बुं खोमायारि हर
साबाश बेटा साबाश साबाश कल खालाम दे कल खालाम रांगा नोंनि सेराव सोर दं आंनि आइ आफा दङ मानो एसे साइडआव फै देनि सारा नोंजों सावरायनो नागिरदों दे बुं आं साइडआव फैबाय दाखालि नोंसोर गामियाव फट' सेबखांनानै लानाय सिख्लाफोरखौ नै देनि सारा नायगासिनो दं जोबोर पसन्द खालामदों नै रायज्लाय नो सार रांगा नोंनि आगदा आखाइ मानदों नामा मानाखै सार मानो नोंसोरनि गामिनि बैसानि सिख्लाखौ आंनो नांगौ हमना लाबोनो हायोबा आं नोंनो 5 लाख रां हरगोन आरो नोंबो फैफानानै जोंनि बिजनेसाव जइन जाफैनांगौ मा सार